गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव मुलुगनां आबहावा सान फालिदों गसाइगावनि जयमागुरियाव। अक्ट' 5 जुन 2022 दिनै 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्पिरिचुवेल इउनिभारसिटि कम्पाउन्डआव जयमागुरियाव 1000निबो गोबां बायदि रोखोमनि बिफां-लाइफां गायनाय जादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'नि सामलायनायाव दिनैनि बे बिफां-लाइफां गायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन किसानलाल लाहोटा, ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म, जेठमाल भान्टिया, भारत बिकास परिषदनि मावथि, जयमागुरि गामिनि गामि गाहाय पनिल ब्रह्म, अन्थाइबारि अमृतपुर सेबाश्रम फरायसालिनि गाहाय नेहाथारि महेश्वर ब्रह्म आरो भागवत अभियाननि प्रमुख मदन नार्जारी बिथांमोना। बे हाबाफारियाव जयमागुरि गामिनि गोबां आबहावा मोजां मोनग्रा रायजो राजाफोराबो बाहागो लानानै बिफां-लाइफां गायनायखौ नुनो मोन्दों। एनभायरनमेन्ट डे नैबे सानाव जोङो जयमागुरियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हा 22 बिघा हा, बे हायाव जोङो नैबे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे जों सोमोन्दो लाखिनानै मोनसे हाबाफारि जोङो बेयाव लादों। बेनो जाहैबाय 1000 बिफां फुलि गायनाय, गय बिफां फुलि आरो लोगोसे बेनि अनगायै आरो गुबुन गुबुन बिफां फुलि जों बेयाव गायनाय बे हाबाफारिखौ जों लादों। बेयाव आलासि हिसाबै जोंहा क'क्राझारनिफ्राय फैदों, जेरै एकाल अभियाननि प्रेसिडेन्ट लावार आसाम क'क्राझार किसानलाल लाहाटा बिथाङा फैदों, लोगोसे ब्रह्म धर्म आफादनि गाहाय नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म आरो लोगोसे सासे बिजनेसमेन आरो भारत बिकास परिषदनि मेम्बार जेठमाल भान्टिया बिथाङा फैदों। आरो बेजों जोंहा दङ जयमागुरि गामिनि मानगोनां गावबुरा बिथां पनिल ब्रह्म आरो अमृतपुर ब्रह्म सेबाश्रमनि मानगोनां गाहाय नेहाथारि महेश्वर ब्रह्म आरो बेजों लोगोसे भाग अभियान प्रमुख आसाम भागनि एकाल बिद्यालय अभियाननि मदन नार्जारी बिथाङाबो फैदों। बिथांमोनखौ जोङो बिफां गायजेननो थाखाय जों लेंहरदों, बिथांमोनहा जोंखौ मदद खालामफैदों आरो गामिनि साफ्रोमबो रायजोफ्रा फैनानै बेयाव बिफां गायफैदों। बेयो जोंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव बिथांमोननि बेयाव बाहागो लाफैनाया। दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन, जोङो जोंनि बे आबहावाखौ गोजोन सुदेम आरो मोजां गोग्गो लाखिनो थाखाय बिफां जों गायनांगौ। दिनै जोंनि समाजाव थांनानै थानो थाखाय इन्डास्ट्रि, फेक्टरि, मेसिन बेफोरखौ जोङो गायसननांगौ जादों आरो इन्डास्ट्रि फेक्टरि नङाब्ला जों थांनानैबो जों थानो हानाय नङा। नाथाय बे इन्डास्ट्रि, फेक्टरि, गारि, मेसिन बेफोरनिफ्राय जि खुनाय उखुन्दै बे जोंनि बे आबहावाखौ जोबोरै गुबुंले खालामो आरो बिनि थाखाय जोंहा हां लानायाव प्रब्लेम जायो, जोंहा गोबां रोखोमनि बेराम जायो, बिगुरनि बेराम जायो, मेगननि बेराम जायो। नाथाय बेखौ जोङो रैखाथि जों बोरै होनो? दा बिनि मोनसे गाहाय राहायानो जाहैबाय बिफां फुलि गायनाय। दा बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फरायसुलिफ्रा सांग्रां जानांगौ। फांसे बिफां दाननायनि सिगां जों जुदि फांनै बिफां गायनानै लाग्रोब्ला थारैनो जोंनि बे गुबुंले जानाय बारहावाखौ जोङो सोदांनो हागोन होननानै जोङो बुंनो हायो। फांसे बिफाङा जोंनि थाखाय लाख थाखानिबो बांसिन बेसेन होयो। फांसे बिफाङा जोंनो फिथाइ होयो, बिबार होयो, बिलाइ होयो, साया होयो आरो दाउमा दाउसानि थाखाय माने सेल्टार होयो, रैखाथि होयो, मानसिनो अक्सिजेन होयो। फांसे बिफाङा मोनसे फिल'सफि, फांसे बिफाङा मोनसे बुंस'नो हायै, फोरमायथ्र'नो हायै ओरैबायदि फिल'सफि जायहानाखि गोबां ओंथि दङ। जेब्लासिम बिफां लाइफाङा जोंनि गेजेराव थागोन अब्लासिम जों मानसि माहारिया थांनानै थानो हागोन। बे बाथ्राखौ बयबो गोसोआव लाखिनांगौ आरो बयबो बिफां गायनांगौ। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मुङाव नैबे 22 बिघा हा जयमागुरियाव थानाय गसाइगाव, बेयाव जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव मोनसे आध्यात्मिक मुलुगसोलोंसालि गायसननायनि जोङो मोनसे प्लेनिं खालामदों। दा बियो जाफुंहैगोन ना जाफुंहैया बियो रायजोफोरनि आखायावबो थागोन। रायजोफ्रा बेखौ मदद खालामोब्ला जोङो जाफुंगोन होननानै जोङो मिजिंथिदों। मानो होननानै बुङोब्ला बेयाव बयनिबो मेलेमनि साननायनि गोनांथि दङ, बयनिबो आइडियानि गोनांथि दङ आरो बयनिबो थाखा फैसानि मददनिबो गोनांथि दङ, बयनिबो थुलुंगानिबो गोनांथि दङ। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो आं खावलायदों जाहाथे बयबो जोंखौ मदद खालामो आरो लोगोसे नैबे इउनिभारसिटिखौ जाहाथे जों गायसननो हायो बिनि थाखाय BTC गभर्नमेन्टखौबो मानगोनां CM मुस्रि प्रमद बर' सारखौबो आं खावलायखाबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथाङा जाहाथे जोंनि नैबे गोथार थांखिखौ जाफुंहोनायाव मदद खालामो। जोङो मिजिंथिदों नैबे इउनिभारसिटिखौ गायसननो हायोब्ला
जोङो रायजोफोरनो आध्यात्मिक गियानखौ जों होनो हागोन आरो आध्यात्मिक गियाननि गेजेरजों जोंनि बे उन्दै उन्दै बा फरायसा समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे जेंना जेरै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय आरो लोगोसे गावनि गोसोफोरखौ हमथानो हायैनि थाखाय सुइसाइड खालामनाय आरो ड्राग एडिक्टेड जानाय बेफोरखौ खमायलांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। मानो होननानै बुङोब्ला आध्यात्मिक गियाना ओरैबायदि मोनसे गोहो जाय गोहोनि गेजेरजों सासे मानसिया गावखौ सिनायनो हायो। गोजोन्थों।